जौगा फिल्म प्रडाक्सन ओरैनो जोङो गिबिनिफ्राय जुदि बुंनो थाङोब्ला आरोखि ना जोंनावहाय गासै अडिशनावहाय बाहागो लानाया 200नि बारा जादोंमोन। बेनि गेजेराव जोङो 200 माने 300सोआनो जादों आरोखि ना। बेनि गेजेराव जोङो गुबुन गुबुन जायगायाव अडिशन नायै जेन'ब्ला जायफोरनाखि बाहागो लानो हाथाव बिसोरखौ जोङो बासिख'नानै 200नि बारा बिसोरखौ जोङो अडिशनावहाय सेलेक्ट खालामनानै लाबोनाय जादोंमोन। बेनि उनाव जोङो फैयै फैयै नै दाख्लै थांनाय 25 आगष्ट खालार खालि जोङो क्वार्टार फाइनाल हिसाबै बा नैथि राउन्ड हिसाबै जोङो बिसोरखौ बादायहोनाय जादों। बेवहाय जोंहा माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय सोरहाबा खायफाया माने एग्जाम बा आनजाद गोग्लैनायनि थाखाय फैनो हायाखै, खायफाया माने बिदिनो थांनाय फैनायनि माखासे खरसा पाति बेफोर बेलायावहाय जेंना नुजानायनि थाखाय बा रांखान्थि जेंना नुजानायनि थाखाय बिथांमोना फैनो हायाखै। थेवब्लाबो जोंनियावहाय क्वार्टार फाइनालावहाय गासै 104 कन्टेस्टेन्टआ फैनो हादों आरोखि ना। बेनि गेजेराव जोङो थांनाय 26 आगष्ट खालार खालि बिनि गेजेरनिफ्राय जोङो सेमि फाइनाल हिसाबै 35खौ जोङो सायख'नानै लानाय जादों। दा बे 35नि गेजेरनिफ्रायनो जों दिनैहाय थामहिनबा 28 आगष्ट 2022 खालार खालि जों दिनै बिथांमोनखौहाय फाइनाल हिसाबै ग्रेन्ड फाइनाल हिसाबै बादायहोनाय जाबाय। दा बे बादायहोनाय बे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। बिथांमोननि गेजेराव सोरहा बेसेबां टेलेन्ट दं बिथांमोना गावसोर आसा खालामो माने गोसो मोदोम होसारनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो नाजागोन। खारन बिथांमोना देरहानायनि मोनसे उद्देश्य बा थांखि लानानैनो बिथांमोना बाहागो लादों बेखौ जों बुंनांगोन। दा जोङो बेनो जाखिनि बिथांमोना बाहागो लादों सोरबाया जेन'बा सिगाङावनो जेननानै थांबाय, दासिमाव खायफाया फाइनालसिम सफैबाय। बिनि गेजेराव आं बुंनो सानो जायनाखि बिथांमोना जेननानै थांदों बिथांमोना गोसो बायनो नाङा, दुखु जानो नाङा। जोङो बेबायदि खाबु बा डान्स बड'लेण्ड डान्सनि खाबुखौ जोङो बोसोरफ्रोमबो होबाय थानो नाजागोन। बेवहाय बिथांमोना आरो फिन बाहागो लाबावनो हागोन। आरो आङो दिनै जे बिथांमोना बे फाइनाल बादायलायनायाव बाहागो लानानै बा देरहासार जालाङो, बे बिथांमोनाथ' देरहासार हिसाबै उइनार हिसाबै 30,000 नोगोद रां, लोगोसे ट्रफि, लोगोसे सार्टिफिकेट आरो आर'नाइ बेखौ जों बिलाइनाय जागोन। बेबायदिनो नैथि बान्था जाय आवग्रिनो हागोन थामहिनबा सेथि रानार आप हिसाबै बे बिथांनो जोङो 20,000 लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट बिदिनो आर'नाइ। बेबायदिनो थामथि बान्था बा नैथि रानार्स आप हिसाबै जाय देरहासारगोन बिथांनोबो जों 10,000 लोगोसे सार्टिफिकेट ट्रफि आर'नाइ बेखौ जों बिलाइनाय जागोन। लोगोसेनो जाय बिथांमोना टप 10 हिसाबै सायख'जागोन बिथांमोननो जोङो 2,000 रां हिसाबै जोङो बिथांमोना हरनाय जागोन, लोगोसे सार्टिफिकेट आर'नाइ बे थागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा जौगा फिल्म प्रडाक्सन बेनो नैबे डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 बेखौ खुंफुंनाय जादों। बेनिफ्रायनो बे फोलेरनिफ्रायनो जायनाखि फोलेरथ' माने जायनाखि बिगोमा बे खुंफुं आफादनि बिगोमा बे बिथाङा माने 3 देरहागिरि उइनार, फार्स्ट रानार आप आरो सेकेन्ड रानार आप बिथांमोननो 10,000, 10,000, 10,000 साथामनोबो बे रांखौ गथायनाय जागोन, चेकनि रां। रेसपन्स होनोब्लाथ' जों बेखौनो बुंनांगोन, जोंथ' जेबायदि लाइनजों बा थांनांगौ बेबायदि प्रग्रामखौ सामलायलांनांगौ जों बेखौ जेसेबां हायो एसेबां नाजादों। बिथांमोननो जोङो माखासे सुबिदाफोरखौ होनो हायाखै जानो हागौ, थेवब्लाबो जों नाजाबाय थानाय जादों। नाथाय खायफा गोजाननिफ्राय गोबां गारजेनफोर बिमा बिफाफोर फैदों, बेनि गेजेराव सोरबाया दुखु मोनदों जानो हागौ। बिथांमोना जोंनो थानाय जानाय बेफोरनि खाबुखौ जेसेबां रोखोम जेरैबायदि होनांगौ बेबायदि होनो हायाखै बेफोरखौ सानदों जानो हागौ। नाथाय ओरैबायदि मोनसे थासारि जेन'बा जोङो सिगाङावनो फोसावबोखादोंमोन जे जायफोर बिथांमोना बा कन्टेस्टेन्टफोरा गोजाननिफ्राय फैगोन बा हटेल बुकिं खालामगोन, जानाय लोंनायनि मोनसे माबा खालामगोन, बिथांमोनखौ जोङो बुक खालामखानो थाखाय जोङो नटिस फोसावखानाय जादोंमोन आरो। दा बे बेलायाव सोरबा बिथांमोना माने रेसपन्स होआखै बायदि मोननो हागौ। दा बे बेलायाव आङो बिथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै निमाहा बियो जे बिथांमोना दुखु मोननो नाङा। जों माबेबा बिथिङावहाय सहाय होस्लाबनो हायासैब्ला जों बेखौ नेक्स्ट बोसोरावबो जों बे थांखिखौ लागोन। खारन जोङो देग्लायहाय जेबायदि गिदिरै लादों बेनिख्रुइ देरसिन जोङो लानो थांखि लादों। खारन जोङो नैबे डान्स बड'लेण्ड डान्स जिथु बादायलायनाय बेखौ जोङो नेसनेल लेभेलसिम लांगोन।
दुलाराय भारताव जों गोसार होनो नाजागोन। बेनि अनगायैबो खाथि खाला नांजाबफा हादर जेरैहाय नेपाल, भुटान बेफोरबायदि हादरावबो जों प्रसार खालामनो नाजागोन आरो खुंहैनोबो जों नाजागोन। अडिसनखौथ' जोङो देग्लायबो लाहैनो थाखाय जों भुटानावहाय रायलायबाय थानाय जादोंमोन, नाथाय माखासे कभिड-19नि प्रट'कल बेनि जोहै माने माखासे नेमखान्थि दासिमबो बिथांमोना गोरायै खानानै दङ, बेखौ जोंबो सिफायनो हाया, बिथांमोनाबो जोंनो पारमिट होनो हाया। बेबायदि बेलायाव जोङो हायाखै, नाथाय रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन आरो बेखिनियानो आरो मोनथिनो सानो जिहेथु दिनै बिथांमोना नैबे फाइनाल राउन्डआव देरहालांगोन, ओमफ्राय बिथांमोना जोंनि नैबे जौगा फिल्म प्रडाक्सननिफ्राय ओरैबायदि मोनसे अपरचुनिटिनि नाजानाय जादों। बे अपरचुनिटियानो जाहैबाय जायफोर साथाम देरहागिरि बे बिथांमोना जुदि बबेबा मोनसे माहारियारि थाखोनि बा नेसनेल लेभेल थाखोनि बा रियेलिटि श'नि थाखाय अडिसन होनो गोसो, बे बिथांमोनखौ जोङो जोंनि थर'निफ्राय जोंनि नैबे जौगा फिल्म प्रडाक्सन फोलेरनिफ्राय हानायखिनि जोङो मदद होनो नाजानाय जादों आरोखि ना। आं आरो नोंथांमोननि सिगाङाव फोसावबावनो सानदों, जोङो दिनैहायथ' डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 बिनि हाबाफारिया दिनै थुंगेगोन। बेजों लोगोसे बेखौनो फोरमायनो सानो जे गाबोन थामहिनबा 29 आगष्ट 2022 खालारखालि जोंहा बिथां कार्तिक राजा बिथांखौ लानानै जोङो माने मोनसे मोसानाय आयदानिनो वार्कशप खुंनो लानाय जादों। बे वार्कशपआव जायफोर बिथांमोना बाहागो लानो गोसो बिथांमोना जोङो जगाजग खालामनो हागोन। जोङो डान्स बड'लेण्ड डान्सनि जिहेथु हेल्पलाइन नाम्बार होदोंमोन, बे हेल्पलाइनाव फिन आरो जगाजग खालामनो हागोन आरोखि। बे वार्कशपआ जाहैबाय फाग्ला बाबानि साखाथियाव थानाय टाइकन्ड' सिखोनाजार ट्रेनिं सेन्टार। कि मेरे तरह बच्चे लोग इतने अच्छे से इतने एनर्जी से परफॉर्म कर रहे, तो मुझे बहुत अच्छा लगा देख के। और बहुत अच्छे परफॉर्मेंस दिए दीदी भैया लोगों ने भी, और मेरी तरह जो मुझसे भी छोटे छोटे और मेरे जैसे बच्चे, वो लोग तो क्या ही बोलूँ, वो लोग इतने अच्छे परफॉर्म कर रहे हैं, मुझे बहुत अच्छा लगा। और आज जो मुझे डांस बडोलेंड डांस में इनवाइट किया है जोगा फिल्म प्रोडक्शन के सर लोग, तो मैं उन्हें भी थैंक यू कहना चाहता हूँ। अगले क्या डांस के वगैरह में डेवलप करने के मैं तो अभी तो मुझे उतना मतलब नहीं पता कि क्या करना है, अभी तो मैं सिर्फ डांस ही करता हूँ। तो मैं फ्यूचर में भी आप लोग मुझे ऐसे ही सपोर्ट करते रहिए, और सभी मेरे तरफ बच्चे लोगों को भी ऐसे ही सपोर्ट देते रहिए। और मैं फ्यूचर में जब मैं बड़ा हो जाऊँगा तो मैं एक बहुत बड़ा कोरियोग्राफर बनना चाहता हूँ। थैंक यू।